आसामनि गासै प्रभिन्सियेल फरायसालिमाफोराव रिक्रुटमेन्ट ओंखारनायनि सायाव दिपेन बर'नि गोख्रों बाथ्रा। आसामनि गासै प्रभिन्सियेल फरायसालिमाफोराव रिक्रुटमेन्टनि थाखाय इन्टारभिउ जायो। नर्मेल जा जि पलिसि दङ प्रिन्सिपाल प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसारनि रिक्रुटमेन्टनि बेलायाव जे गभर्निं बडि आरो जिखिनि नमिनिफोर थायो जेफोर एक्सपार्ट थायो बे एक्सपार्टफोरखौ लानानै कलेज रिक्रुटमेन्टनि इन्टारभिउ जायो आरो बेबायदिनो गासै एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जायो। आसाम कलेज रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों कलेज प्रफेसार आरो माखासे पस्टनि रिक्रुटमेन्टनि सिस्टेमखौ लाबोयोब्ला जायफोरा नेट स्लेट PH.D मोननानै दं बिथांमोनाबो रिक्रुटमेन्ट आनजादाव जिरायनांगोन आरो बे आनजादखौ उथ्रिनो हाबासो बिथांमोना कलेज प्रफेसारनि थाखाय साख्रिखौ मोननो हागोन। आसाम कलेज बे रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों कलेज प्रफेसारनि बा बाकी पस्टनि जे रिक्रुटमेन्टनि जुदि बे सिस्टेमखौ लाबोयोब्ला जायफोरा नेट स्लेट मोननानै दङ जायफोरा PH.D अलरेडि मोनबाय जायफोरा रिसार्च स्कलार खालामगासिनो दङ बिनि सायावबो एडिशनेलि अतिरिक्त भाबै बिथांमोना रिक्रुटमेन्ट एग्जामाव जिरायनांगोन जेराव माखासे मार्क्स होनाय दङ आरो बे एग्जामखौ बिथांमोना क्वालिफाइ खालायोबा बा पास खालायोबासो कलेज माने प्रफेसारनि थाखाय बिथांमोना माने जग्यताखौ मोनगोन बा बिथांमोना बेयाव साख्रिखौ मोननो हागोन। बेनिखायनो बे सिस्टेमखौ लानानै जों सिगाङावबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोनजों सावरायलायनानै दाबि खालामबोदों आरो दिनै सिगां जा पलिसि दंमोन बेखौ लाबोफिननांगौ होननानै दाबि दैखांदों बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। कलेज रिक्रुटमेन्ट जि मोनसे बर्डनि गेजेरजों आसामनि गासै प्रभिन्सियेलाइज कलेज बे कलेजफोराव प्रफेसार प्रिन्सिपाल एसिस्टेन्ट प्रफेसार लाइब्रेरियान बाकी स्टाफफोरनि जि मोनसे रिक्रुटमेन्टनि ड्राफ्ट पलिसि ओंखारदों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा मावफुंनो नागिरनायनि जि मोनसे प्लेनिं आरो पलिसि बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै क'क्राझारनि मेडिया फ्रेन्ड्सखौ लिंहरनानै जोङो स्ट्रंलि बिनि सायाव रिएक्सन जोङो होदों। बाथ्राया जाहैबाय जे नर्मेल जा जि पलिसि दङ प्रिन्सिपाल प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसारनि रिक्रुटमेन्टनि बेलायाव जे गभर्निं बडि आरो जिखिनि नमिनिफोर थायो जेफोर एक्सपार्ट थायो बे एक्सपार्टफोरखौ लानानै कलेज रिक्रुटमेन्टनि इन्टारभिउ जायो आरो बेबायदिनो गासै एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जायो जेराव लकेल इन्ट्रेस्टबो थायो आरो मेरिट इन्ट्रेस्टनि बाथ्रा फैयो गासैखौबो नायनानै गभर्निं बडिया बे खामानिफोरखौ मावो। दा आसाम कलेज बे रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों कलेज प्रफेसारनि बा बाकी पस्टनि जि रिक्रुटमेन्टनि जुदि बे सिस्टेमखौ लाबोयोब्ला जायफोरा नेट स्लेट मोननानै दङ जायफोरा PH.D अलरेडि मोनबाय जायफोरा रिसार्च स्कलार खालामगासिनो दङ बिनि सायावबो एडिशनेलि अतिरिक्त भाबै बिथांमोना रिक्रुटमेन्ट एग्जामाव जिरायनांगोन जेराव माखासे मार्क्स होनाय दङ आरो बे एग्जामखौ बिथांमोना क्वालिफाइ खालायोबा बा पास खालायोबासो कलेज माने प्रफेसारनि थाखाय बिथांमोना माने जग्यताखौ मोनगोन बा बिथांमोना बेयाव साख्रिखौ मोननो हागोन। दा बेखायनो बे सिस्टेमखौ लानानै जोङो सिगाङावबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननो सोलोंथाइ मेटारखौ लानानै जेला सावरायो जोङो 6 सिडुलखौ बिनिफ्राय रेहाय होनांगौ गिबि बाथ्राखौ जोङो रिएक्सन होदों दाबि खालामबोदों। नैथियाव जाहैबाय जे बे जि पलिसि बे पलिसिखौनो कमप्लिटलि ड्रप खालामनानै बेखौ रिभिउ खालामनानै सिगाङाव जेरै दङमोन बे एखे पलिसिखौनो लाखिफिननांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों आसाम सरकारनिसिम जोङो खावलायदों।